बुङोब्ला जों बांसिन भट मोनगोन माखौ बुङोब्ला जोङो देरहागोन बेथ' पलिटिक्सआव जाखायो मा जाम्बा मिरामिस मानु किबा पिकनिक खाय नाকি बिग आन्डा खाय ना मद खाय ना किबा खाय पिकनिक मद खाय आन्डा खाय मास मांस खाय ये तो मिरामिसआव किबा पिकनिक হয় आलादा रायजोनि थाखाय आन्दलनखौ जों बयबो रायलायलायजोबनानै 2003 मायथाइयावनो दोनथ'दों तेलेंगानाया जेला जायो होमब्ला बयबो बिदों बिपिपिआबो बिदों बिपिपिआ एबसुखौ लेंदोंमोन राजखान्थि हान्जाजों बिसोर थायानो ओंखायनो जों दोनथ'फायाखै जोंहा गभर्नमेन्टजों ट्राइपार्टाइट टक जादों गावसाबो जादों जोंहा गभर्नमेन्टजों बिनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डखौ दानायनि थाखाय जिके पिल्लाइ कमिटि मोनसे सरकारखौ बुंनानै जों दाफुंनो हादों आरो भय करायलायलाय देयानजा किয় কৈছো মই তাক মানে आन्दोलन लागे आन्दोलन जुदि কৰিব নোৱাৰে সেই অটোমেটিক মিৰ্গি বেমাৰ নিচিনা মৰি যাব তাৰ মোৰ লগত ড্ৰাইভাৰ মেলা চিনাকি হ'ল ধাৰ লৈ পেলাই উঠিম এইবিলাক এইটো হেমন্তহে নেমকি গুণ্ডা মই নহয় মোৰ ভিতৰত যি আছে বাহিৰতো সেইটোৱে আছে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াহে নেমকিটো মই আজিহে বুজি পাইছোঁ মই নাজানিছিলোঁ তাৰমানে ভিতৰত বেয়া ওপৰত ভাল आंजों माला आंखौ माला गारा गादोंबा माथो फैखो बिजेपियाव दा बिथांमोना जेथ' गैया बिजेपियाव बे जाम्बा मिनिसरसो दा बिनि थाखाय मिनिसरा बे जाम्बा बुरबाव बेसो फाग्ला आङो उन्दै समाव ओरैमोन आङो बिमाजोंनो बांसिन गले गले थायोमोन आङो ओमफ्राय स्कुलाव थाङो खोब माने एखमबा थाङाबाला बबेबा खारखुमाना थानो हायो नामा बेखौ सानोमोन खिन्थु उफाय गैया थांनांगौ आरो आंना खेला दुलायाथ' बेनोसै मार्बल गेलेयो थिगसे ओमफ्राय फुङाव सिखारनानै बै थाइजौ बिफां गुदियाव थाङो बे गोजां बोथोर थाइजौ सिरियोना बेफोरखौ एकदम जाय फार्स्ट सिखारनानै थांनो नागिरनानै जाहैनो हायो मोनो बेबादिखौ फुङाव थांनांगौल' दाथ' गैला बेबादि ओमफ्राय माखासेया जाहैबाय जेनेबा आङो न'निफ्राय आरोबाव बै देवगल एलपि स्कुलाव थाइजौ बिफां फांथामसो दंखायोमोन बेहायबो फुङाव थाङोमोन जोङो फुङाव सिखारनानै थाइजौ सिरिनायखौ लायो आरोखि बेखौ जायो मोनब्लानो दा बेफोर ओमफ्राय गेलेनायनि बोथोराव मार्बलखौ गेलेयो आरो बै फैसानि बे आगोलनि फैसा खुस्रा बेखौ लानानै गेलेयामोनबा जेनेबा आथोनानै सारेनानै बेखौ गेलेयोमोन काबादि थिगसे गेलेयोमोन ओमफ्राय बै समाव औवा गोथांखौ ओरै बाथोन जानानै गोजौ गायखाङा होनबा बेखौबो मा होनोमोन जोङो मोजां जायखिया बेफोर बिराद इन्टारेस्टआ बेफोरखौ आं गेलेयोमोन ओमफ्राय जेब्ला आन्दलनमुखि जायो होमब्ला आं बेफोरखौ गासिखौबो गारजोबदों ओमफ्राय बे समाव आन्दलनमुखि जानाय समाव आं ओरैनो मोनफा मोननै सल' लिरदों माने जाथिखौ लानानै बेसेबां मोजां जादों गाज्रि जादों आं बेखौ बुंनो थाङा जायखिया लिरदों आंनि साननाय जेब्लाबो आङो बिदिनो उफायथ' गैया नोङो माखासे खर'बाजिफोर थायो बिसोरजों एसे टाइम पास खालामनांगौ माबा माबि जंखायलायनाय मालायनाय बेनो ओमफ्राय आङो जेलाव माखासे जाया बे हारसाफ्रा एन्जरखौ आं एन्जर हमनानै जायो आदसा जेल खानायाव एन्जर हमनानै जायोमोन आङो उफाय गैया नों मोजां एखमबा ना होयो एखमबा दाउ होयो बेथ' थोनाय जाया ओमफ्राय जरहाटआवबो गुवाहाटियाव फ्राय एन्जर हमनानै सावनानै जाबाय थादों बेयावनो दंमोन आङो होनब्ला जरहाटआव दंमोन बे समाव गुवाहाटिनिफ्राय जरहाटआव लांदों बे लांनायनि खारनबो दङ आङो आलफा सानै साथामजों लोगो जानानै जेलनिफ्राय खारनो नागिरदोंमोन आदसा गुवाहाटि जेलनिफ्राय खारनो नागिरदोंमोन बेखौ बोरै मिथिखो जायखिया जोंखौ साथामखौ आलदा आंखौ जरहाटआव सासेखौ मिसामारियाव सासेखौ बे मिसामारि माने बै नगाव मिसायाव दोनदों सासेखौ बे जायखिया बहा लांदों बेखौबो गुवाहाटियाव दोनाखै जों आलदा खालामनाय जादों खालामलांदों थारमाने गुवाहाटि जेलाव आगोलाव मोनसे उइकनेस दंमोन खारनो हानाय बे माबाजों मोनसे लाइन दंमोन आरोखि गुदुं दंमोन बानायो वालखौ दा बेहाय जोङो बिराद खालामबाय थादोंमोन बेफोरखौ बोरै मिथिखो एसे थाल मोनदों नामा बेनिफ्राय माने आलदा जरहाटआव लाना थांबाय बुंनानै लानो थाङा दिनै सुक्तिखारि हिसाबै गभर्नमेन्टआबो बुंदों जे सुक्तिखारिखौ खेबसेबाबो नायनाय खामानि मावनो सुबिदा हो नोंसोर दानो बेवहाय बारसनथ'नो नाङा दा बे कमेन्टआ सोरबा गभर्नमेन्टनिल' नङा बहुत बुद्धिजीबिफ्रानो लुबैदोंमोन बिटिसि ओनसोलाव थानाय बर'आनो होन बा सोरबा बाङालियानो होन सोरबा असमियानो होन बा सोरबा राजबंसियानो होन सुक्तिखारिखौ
खामानि मावनायनि सुबिदाखौ खेबसे एटलिस्ट बिनि उनाव नायदो बेखिनिखौ बियो एक्सेप्ट खालामनो हायाखै बुरखावा गावनो जिरायनोमोन बेहा एसे डिभिजन जादों आदसा थारमाने बुरखावरा ब्रह्मआनो निजे गावनो सिबजानो लुबैनाय जादोंमोन एकदम सिबजानो बेनो सालायनो नागिरदों खिन्थु बिहा मोनसे माबा बेनो सुक्ति समावबो बियो जोंखौ सिगां समाव बुंबाय जे बे सुक्तिजों जेबो जाया जोङो बे सुक्तियाव थाफानो हाया एबसुखौ सहि होहैया बेनोथ' आदसा बुरखावनि थाखायनोथ' एबसुआ सहि होआखै बे माबायाव खिन्थु सहि होआखै दिनै नुबाय नोङो बे बिटिसिखौनो सेख'फिननो नागिरगासिनो दं सिगाङावथ' गाज्रि होननानैसो रिजेक्ट खालामबावदोंमोन बेजों जेबो जाया होननानै बुरखावा ओंखायनो सुक्तियावबो एबसुखौ सहि होआखिसै बाहेरायाव थाबोबाय खिन्थु दिनै फैयै फैयै नुबाय बै माने बिटिसिआव दिनै इलेक्सन गेलेनो नागिरदों गेलेबोगासिनो दं खिन्थु जेनगासिनो दं आरो बिटिसिआव जेबो गैयाब्ला दिनै मानो क्षमतायाव फैनो नागिरदों क्षमतानि थाखाय मानो इलेक्सन गेलेबाय थादों नाखस खालामाखै सुक्तिखौ आं नाखस खालामाखै बे सुक्तिखौ आं बुंदों जोंहा बे सुक्तिनि दारै मोनसे जिनिसल' लाब जादों बे बिराद गिदिर एचिभमेन्ट बियो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो सेपारेट स्टेटनि नामाव आन्दलन खालामला होनना बुंबाय आरो NDFBआबो दिनै सुक्ति खालामबाय सान्तिनि नामाव बेल' बे मोनसे जिनिसाल' जोंनाव जे बर' जाथि हिसाबै आन्दलनमुखि खुनु संगठन गैला आरो बे सेपारेट स्टेटखौ लानानै दिनैनि दिनाव बर'फ्रा आरो आन्दलन खालामला आन्दलन जि गैला फ्राय जोब्बायानो एबसुआ गारनाय माने जोब्बाय दिनै NDFBआथ' मालाय बेलेग बेलेग इसु दङ बिसोरबो सेपारेट स्टेटखौनो नागिरदोंमोन बा सोरबाया सभारेन्टिनि खोथा बुंदोंमोन थाङै थुङै जेखिजाया NDFB मोनब्रैबो गटआ सान्तिनि नामाव जिथु सुक्ति खालामबाय बेनो बिराद गिदिर खोथा माखासे डेभेलप दिनै सान्ति फैनाय लोगो लोगो बिटिसि एरियानि डेभेलपमेन्टआ अन्य रोखोम जाबावगोन मिथिबाय आगोलाव एबसुफ्रासो होबथा खालामोमोन आन्दलन खालामनानै बे जायाखै जोंना आलादा रायजो नांगौ बेखौ दिनै गारजोब्बाय बिसोर सेपारेट स्टेटनि नामाव आरोबाव सुक्ति खालामहैला बेखौ सारेन्डार खालामबाय बिसोर एबसुआ सारेन्डार होनबा बेखौ खालामला नालाय थांनाय दिलाव सारेन्डार जाहैबाय थारमाने सुक्ति खालामबाय दा थारमाने नोंथाङा बुंनो नागिरो जे माने जोंनो बड'लेण्डखौ नांगौ रायजोफोरनो बर'फ्रा बड'लेण्ड नङाबा ओरैनो गोजोनो जाम्बा जानांगौ दा नोंथाङा बुंनाय जादों जे माने जोङो बड'लेण्ड मोना बेखायनो बड'लेण्ड सोमावसारनानै लाब गैया जोंनि बर' फरायसाफोर नोंथां अजथि बर' फरायसा आफादखौ आं बुंदों बिसोरो बड'लेण्ड नामाव हय आन्दलन खालामदों खिन्थु बेखौ लानानै राजनितिसो खालामबाय थादों बिसोरो बड'लेण्डआ दिनै जाथ'वा दिनै जाया होननानै बिसोरो 100% बुजिखागौ खिन्थु बिसोरो राजनिति गेलेनांगौ नालाय बर'फोरखौ बे बड'लेण्डनि नामाव मुभमेन्ट आन्दलन खालाम थगायनानै राजनिति गेलेबोबाय थादों खिन्थु जेनबोबाय थादों खेबथाम नै एबाराव आरो खेबसे बावगोन खेबब्रै जानोसै एबाराव जेनगोना खेबब्रै जानोसै आगोलावथ' खेबथाम थांखाबाय आरो एबारजों मिलायना खेबब्रै जाबावसैलाय दाथ' नोङो रायजोखौ थगायदोंना थगायाखै दा बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड नङाबा जों जिराया जै बर' हारिनि जै होननानै एथ' गोबाव आन्दलन खालामबोबाय गामसा गानै माबा प्रमद बर'आ दिनै एबसुखौ गारनानै दिनै पलिटिक्सआव हाबबाय आगोलाव बुंदोंमोन बियो जोङो बा आङोखौनो होनदों जानांगौ बियो आङो बिटिसिआव EM GM जानो थाखाय बा MLA जानो थाखाय बा MP जानो थाखाय आङो आन्दलन खालामाखै बड'लेण्डनि थाखायसो आन्दलन खालामदों होनना हरसि लेक्सार होदोंमोन बियो खिन्थु दिनै बियो एबसुनि प्रेसिडेन्टखौ गारनानै UPPLआव फैबाय मोजां जादों गाज्रि नङा बेबो गोदान खोथा नङा आगोलाव एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समावबो बियो पार्टिखौनो खालामखादोंमोन जेनबोबायसो थादों खिन्थु दिनै पार्टियाव हाबथारबाय मोजां जादों एबार पार्टियाव हाबनानै बुजिसिगोन बे राजनितिया मा आगोलावथ' सा एबसुआव थानानै UPPLखौ डाइरेक्ट सहाय खालामदोंमोन बे डाइरेक्ट माने फुरा डाइरेक्ट एबारबो मोजां जाबाय खिन्थु आबसुना प्रमद बर'ना बेनो बियो एथ' गिदिर जाथिनि एबसुनि प्रेसिडेन्टमोन जाथिनि बिराद गिदिर खोथा बुङोमोन गामसा गानै आन्दलन खालामबाय थादोंमोन बेहा जाथिनि फारसे जुदि बेबायदि एथ' सेन्टिमेन्ट दंमारोमोनब्ला
दाखालिथ' बिराद गिदिर हिस्ट'रिक मोनसे सानमोन बियो स्कपमोन बेहा देखायनाय मोन्दोंमोन सुक्तिखौ बियो गामसा गाननानै मान खालामाखै आदसा दिल्लीयाव गामसा गाननानै खालामनांगौमोन दिल्लीयाव आरो दाखालि प्राइम मिनिस्टार फैनाय समावबो बिराद मोजां स्कपमोन लाख मानसि ओइदिनखालि माने गामसा गाननानै लेक्सार होआखै बिनि जाथि मोजां मोननाया ओरैनो सायाव देखायबाय थाबा जायो दिनै जोंनाव जेनेबा क'क्राझारावसो मेडिकेल कलेज जादों बे मेडिकेल कलेजआ चिरां आरो बाक्सा उदालगुरियावबो जानांगौ इन्जिनियारिं कलेजआ क'क्राझारावसो जादों चिरां उदालगुरियावथ' जाबाय चिरां आरो बाक्सायाव नांबावगौ इउनिभार्सिटि क'क्राझारावसो दङ बे इउनिभार्सिटि केम्पासखौ जोङो चिरां उदालगुरि आरो बाक्सायाव बानायनो हानांगौ उनाव फुल फ्लेजेड इउनिभार्सिटि बे बिटिआरआव फैबाय बिटिआरनि सुक्ति फैबाय बिटिआरआव मा फैखो जेरैहाय बिटिआर जायाखै नों मा बिटिआर होनबाय थायो दाबो बिटिएडिनो दङ आदसा माने आयेन फैयाखै आयेन फैबालाय मा जानो नोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो इमान एथ' सहस नङा जों मिथिगौ 15 बोसोर सालायनानै नोङो सुक्ति जादों होननानै गाबोननो जे इमप्लिमेन्ट जागोन बे नङा बेखौ नोङो सरकारजों थाफानानै रायलायनानै बहुद कनभिन्स खालामबावनांगोन बिटिसिआव नोंथाङा 15 बोसोर खुंगिरिनि बिबानाव दङ बांसिन एचिभमेन्ट एबा मुंख'थाव एचिभमेन्ट माखौ बुंनो नागिरो एचिभमेन्ट होयोबाथ' बेनो बर' भाषाया एचिडल' हाब्बाय आरो मा नांगौ बेनिफ्राय माखासेयाथ' सरकारजों मिलायनानै नोङो खालामलांबाय थाबानो जायो जोंनि सुक्तियाव खालि सिआइटिल' दंमोन सुक्तियाव सिआइटिल' दंमोन सिआइटिनि बादै बेफोर नोंनि इन्जिनियारिं कलेज बा मेडिकेल कलेज बा केन्सार हस्पिटाल बा बहाबा गिदिर दलं बानायनाय लामा बानायनाय बेथ' सरकारजों रायलायनानै आन्दारस्टेन्डिं मोनगोन बेफोरखौ सुक्ति नाङा सुक्ति नांलाया बेफोरखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों मोजाङै था आङो जेनेबा दिनै एनआइटि प्रप'जाल होदों एनआइटिआथ' जागोन आङो बुंदों जेनेबा एटलिस्ट आइआइटि आरो आइएमनि मोनसे क'क्राझार केम्पास बेफोर रायलायनायनि गेजेरजों जागोन बेफोरखौ सुक्ति नांलाया थारमाने बे थांनाय 15 बोसोराव 15 बोसोराव बे बड'लेण्ड एलेकानि माने जाफुंसारनाय होनबा माखौ बुंनो नागिरो जाफुंसारनाय होनबाथ' मेरला दङ लामा इडुकेसनावबो नों बहुद आवगायहोनो हाबाय जोङो इडुकेसनावथ' बहुद खामानि मावबाय जोङो कमिउनिकेसन लाइनाव फ्राय साक्सेसआनो जादों जोङो दंबावो एसे मावलांगासिनो आद्रा थानाय जि खामानिखौ नोंथाङा फैगौ समाव होनोब्ला आंना बेल' कार्बि आंलंनि बर'फोरखौ दिनैसिमबो आङो एसटि माबायाव लाबोनो हायाखै बास खिन्थु जोङो बहुद प्रग्रेस रायलायनाया प्लेन्सआव थानाय कार्बिफोरखौबो प्लेन्सनि ट्राइबेल होननानै स्टेटास होनांगौ आरो हिल्सआव थानाय बर'फोरखौबो हिल्सनि ट्राइबेल होननानै स्टेटास होनांगौ बे भाया मिडियायाव फ्राय जाबायानो पलिटिक्स पार्टियालाय बुंखागोन नोंखौ इलेक्सन फैगासिनो दं मा बुंनांगौ बुङा माखौ बुङोब्ला जों बांसिन भट मोनगोन माखौ बुङोब्ला जोङो देरहागोन बेथ' पलिटिक्सआव जाखायो माथो नों पलिटिसियान जाबाय आङो पलिटिक्सनि मानसि जाबाय बयखौबो लोगो हमनांगौ रायलायनांगौ फुंनि 9टानिफ्रायनो आराम्भ जायो बा 9:30 आं फुङाव 5टा 6टायाव सिखारो दे